गोदानै बरायनानै लाग्रोबावलायबाय दायो आङो मोनसे जायगायाव थांगासिनो दं आरोना आं दायो खोन्थागोन आरोना बिराद गोथाव बुस्थु लायनो थांगासिनो दं आङो नोंथांमोनाबो नुनाय लोगो लोगोनो लुबैखागोन आरोना आङो दायो देखायबासो नुबाय लुबैखाबाय थांगासिनो दं आरोना नै जोङो दायो मोनहैथ'वाखै आरोना मोनसिगोन एसे नामावगौ मोनबाय ओंखारसै आरोना आङो र' बेदरा अमा बेदरनि गोराना गोथांबो दं दाउबो लानोसै मेथाइ लांसै आङो नैयाव लोगोफोर फिसाज्लानि मेथाइ जेबो गैया आरोना नै बेहेल बिलाइ माखाया राननानै सिरिजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय गोदान खिलिफिनसिगोन आरो आरामनो ओमफ्राय राननानै सिरिबायना बियो ओमफ्राय बोरैबा सुखुवा सुखुवा मोनलाबायदोंनो जि मोजां मोनबाय बेहेल बिलाइफ्रा गोथां गोथां नायनो मोजां मोनो ओमफ्राय दखाननिया आरो ओमफ्रायो राननानै सिरिबाय आरो सिरिजोब्बाय ओमफ्राय गोदान खिलिफिनसिगोन आरो बेयाव आरामनो नै दखानाव पनिर लानो नागिरदों फिसाज्लानो पनिर लानानै फैफिनबाय नै लोगोफोर ओमफ्राय आङो र' देखायनो नोंसोरनो दे लोगोफोर एसे गोथाव बुस्थु लाबोदों आङो नै नायदो अमा बेदर बेसे टेस्टि ओमफ्राय नोंसोरखौथ' बयबो लोगोफोरा बेखौ जायाबानो थानो हाखायाना बिराद गोथाव आरोना आया आया ओइ लोगोफोर आं अमा बेदरनि सल' खननो र' नोंनि अनगा बोरै थांना थानो आं अमा बेदरनि अनगा बोरै थांनानै थानो ना लोगोफोर बेनो आरो मोनफैबाय जोङो नै न' ओंखारनोसै आङो माबा लाबोदों नायदो नै लोगोफोर मैगंबो लाबोफाबाय आरो एसे ओमफ्राय गथ'फोरनि मेथाइ लाबोबाय मोनफैनानै दसे जिरायबाय आरोना लोगोफोर जि सान्दुंहाय जिरायबाय लोगोफोर गारि सुनोसैलाय Wow. Sao lần xí bên này? Hả? Sao lần xí? Rồi. Mà cái này mà sao lần gì? Trần đưa ra vậy. Và cái gì hả? आप फेंकना मत फालतू इसके अंदर डालना फ्री है पूरा आ जाएगा देख कोई मुट कैसे गया अमा बेदरा बेखौनो लायनो थांदोंमोन लोगोफोर ओमफ्राय एबार रुग्रोनोसै आरो आङो ना रुनानै लाग्रोनोसै अमा बेदर जानोसैलाय अमाखौ रुबाय नै ओमफ्राय नै साहा लोंनोसैलाय ओंखाम ओंख्रिया माने मोनथ'वाखै नालाय ओंखामा ओंखायनो साहा लोंना लानोसै आरोना लाफा भाजाया मोनबाय नै लाफा भाजा लाफाखौ ओंख्रि जाला आरोना भाजासो संनोसै आइदै गारबाया गुदुं जाबायहाय ओमफ्राय नै ओंख्रिया मोनबाय गरसि आलु ओमफ्राय लाफा भाजा ओमफ्राय नै आया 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 ओमफ्राय नै लाफा भाजा अमा बेदरखौ माथिगालदाबजों संबाय आरो नै
गरसे आरोना अमा बेदरजों माथि गालदाब आंखौ बायबा दोनखानोसै जाखां लोंखां जिरायनानै ओमफ्राय दसे दुगैबाय ओमफ्राय दुगैखां एरिखांनो बेरायनो फैलायबाय आरो दसे ओरैहाय सैमा माखाया एकदम ज्राव ज्राव सोंलायलायनाय दावरावनो दसे बेरायदों आरो आरामनो अबे जराव मोनखो बिबारखौ नै मालाय जि मोजां मोजां गायना लादो नै जि मोजां नुदोंना नै बिबारखौ नायलाय इ हाद्रि गुफुंबायहाय गारिनि हाद्रिया रानसावसावनो गिदिंलाबायनानै फैबाय आरो नै मोनफैफिनबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय